खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 26 अक्ट'बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ सान्थ्रि हान्जा सान एबा इनफेन्ट्रि डे महरै फालिनाय जायो। पाकिस्ताननि उदखारिफोरनि बेरेखायै हादरखौ रैखा खालामनाय समाव जिउ खोमानांनाय गिनो रोङै भारतारि इनफेन्ट्रि रौनियाफोरखौ गोसोखांनो आरो मान बावनो थाखाय बोसोरफ्रोमबो 27 अक्ट'बराव बे सानखौ फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल ब्लेक केट डे, नेशनेल ब्रेड स्टिक डे आरो नेशनेल आमेरिकान बियार डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।